बिथाङा फेन्सिं बेयाव गायनो थाखाय बेखेवबाय मा जोंनि बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि इयाम मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांखौ आङो आंनिफ्राय लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्ला बिसेसकय नैबे भेरगाव साब डिभिजननिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि नाजानायावनो भारत सरकारनिफ्राय मोनसे आसनिखौ लानानै फैनो हादों आरो जोंनि नैबे बरनदि हाग्रामायाव गोलाव समनि मोनसे बे जेंना गोबां बोसोर बे जेंनाजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोगा मोगि जानांदोंमोन मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जुजिनाय जायखौ मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट होननानै सारा आसामावनो मुंदांखा जादों मैदेरबो थैयो मानसिबो थैयो दा बे मोनसे जेंनाया जोबनो गैयै मोनसे जेंनामोन आरो बिनि थाखायनो भारत सरकारनि मोनसे स्किम जायखौ सलार फेन्सिं माने सान्दुंनि गोहोजों फेन्सिं होनाय बे हाबाफारिखौ दिनै बेहाय बेखेवनाय जाबाय आरो बे सलार फेन्सिंनि गेजेरजों जोंहा मोनसे फोथायनाय दङ 100% बे जेंनाया जोबाब्लाबो नाथाय गोबां जेंनायानो मानसि आरो मैदेरनि जि जुजिलायनाय बे जेंनाया जोबगोन आरो बेवहाय जोंनि मैदेरनि जिउआबो बासिगोन आरो सुबुंनि जिउआबो बासिगोन लोगोसे धोन सम्पतियाबो रैखाथि मोनगोन आं बेनिखायनो बिथांखौ साबायखर जासियो बियो मोनसे बार्निं कुइसन बियो नैबे अभयारण्य एबा बियो जाबाय मोनसे वाइल्ड लाइफ सेंसुरि बाहाय जिब जुनारखौ जों लोगोसे हाग्रा बंग्राखौ बाहाय रैखाथि होनाय जायो नाथाय जोङो नुबाय गोबां जाहोनाव हाग्रायाव जिब जुनार जानाय जि आदार जायखौ जोङो जिब जुनारा जायो बिफां लाइफां बा बिफां लाइफांनि फिथाइ बेबायदि जायखौ जोङो आदार होननानै बुंदों बिसोरनि बे आदारा थारैनो जोबबोदों जायनि थाखाय आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा खुलिसिम एबा गामिसिम फैयो दा बिनि जेंनानि सायाव सावरायनाय जादों जोङो खननै जेसेबांखिनि वाइल्ड लाइफआव एबा हाग्रा बिफानाव खामानि मावग्रा NGOफोर दङ आरो जोंनि एक्सपार्टफोर वाइल्ड लाइफनि बिथांमोनखौ लानानै जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खननै जोङो सावरायखांबाय बेनि माखासे जेंनाखौ बोरै जोङो सुस्रांनो हायो आरो दा गोबां सावरायनाय हाबाफारि जोङो लाबाय थादों दा बेयाव गोबां जोंनियाव मेजारमेन्ट बा गोबां लामा जोङो ओंखारनायखौ जोङो नुदों दा बेयाव खायद एबा आदारनि बिफां गायनायनिफ्राय लानानै माखासे एलिफेन्ट करिडरफोर दङ जायफोरखौ मानसिफ्रा दखल खालामनानै दङ बेफोरखौ क्लियार खालामनाय दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिया खम समनि गेजेरावनो जागोन दा बिदि जुदि खालामना होनो हायोब्ला हाग्रायाव जिब जुनार थानाय बा बिथांमोना आदारनि आंखाल जानांनाय बिनिफ्राय जेंनानिफ्राय बिथांमोनाबो बा जिब जुनाराबो बारग'गोन आरो होमब्लानिया हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा थावनियाव मैदेरानो होन बा गुबुन जुनारानो होन ओंखारबोनाया जथेस्थ' खम जागोन होननानै